गन निसिन दाउ अमायाबो जाहा न'आव फैबाय थायोहा अब्लाबो नोंसिना बारा सान्दुं गोसायाव थिं थिं बखिबाय थानो नोंहा खुगा सायाखै नोंखौ बखिनायसो नुदों नोङो नोंसो बखिगासिनो दं दहायनिफ्रायनो नै सालिबुरि नै नोंखौ सालिबुरि आइदै नै नोंखौ सालिबुरि र' नोंखौ निसिन दाउ अमायासो जाहानाव बांसिन फैबाय थायो र' आं रानि बिफानो खोन्थानोसै र' खोन्थायसां नोंसिना बिफाया आंखौलाय मा खालामना होनो Isu kau, nanasih. Idenya cakap neng mama dong. Inshallah. Salah sama belanai. Tulai. Nengse saran salah kalau moजां laखिनो रोङा नामा नोङो मानो नोंसानि फिसालायाबोथ' नांलायदोंना साला आसुरि जात लाजाबो जाथि बंस'आबो आसुरि माइखानथ' मानसियाबो आसुरि मालायखौसो नोंदाय नोंखौ देन हालाल' खोन्थायोबाबो जेबो बरजाया